हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबावनाय थाबाय। जोङो जोंनि कलेजनि जानानै इडुकेसनेल टुर मोनसे लादोंमोन। जोङो शिबसागर थांदोंमोन। जोङो नैबे भिडिअआ 2021 निसो 10 डिसेम्बर खालि जोङो शिबसागर थांदोंमोन। आरो नेक्स्ट 11 डिसेम्बर खालि गिदिंदोंमोन आरो 11 डिसेम्बर खालि हराव रिटार्न जादोंमोन। ओमफ्राय 12 डिसेम्बराव जोङो कलेज सफैदोंमोन। आरो जों जुदि भेरगावनिफ्राय जेनेबा शिबसागर थांगोन नालाय, शिबसागर टु भेरगाव टु शिबसागर जुदि जों गुगल मेपाव नायोबा टटेल जोङो खै किल'मिटार जायो नायनि। शिबसागर निकल टटेल माथो 8.5 घन्टा 8 घन्टा 28 मिनिट आरो 337 किल'मिटार भेरगावनिफ्राय शिबसागर जों जाय जायगायाव थाङो। बेवहाय जोंहा मोनसे दुखुनांथावना बाथ्रा जाबाय गोबां, मानोना जोंनि कलेजावनो फरायनाय एच.एस. फार्स्ट इयारनि दैमाल' बर' मुंनि स्टुडेन्ट सासेनि जिउ गोमाबाय हरखाब एक्सिडेन्ट जानानै। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों होननानै जों केन्डेल लागायनानै बिथांसिम आर'ज गाबनाय थाबाय। नंमारगौ, मानसिनि जिउआ माब्ला मा जायो रावबो मिथिया। थास' बिलाइनि दै बायदि दानो दङ दानो गैया। बेनिखायनो थांना थासान्दि रंजा खुसि थानांगौ। जों बिदिनो आर'ज खालामखांनानै जोंनि हरनि जारनि जागायबाय। जों दा सफैबाय शिबसागर। दिस इज आवार बासआ नाइट सुपारमोन, नाथाय हरनि जारनिबाबो आङो गसं बा हादामाव जिरायनासो फैनांगौ जाबाय। आरो नै नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे जोंना शिव दल मन्दिर शिबसागरनि फार्स्ट। जों शिव दल मन्दिराव फार्स्ट गिबि जों फैजेनबाय। जों फार्स्टआवनो बेखौ जों नायगोन दिनै। दा सम जादों फुंनि 6टा बाजाखै। जोङो जा बास गाखोदोंमोन 8:45 जोङो जा भेरगावनिफ्राय बास गाखोदोंमोन। दानै जोङो 5:45 सफैबाय आरो। नोंथांमोना नायना ला। जोङो गोदो फिसा समाव बिजाबफोराव लेखाफोराव जों नुयोमोन बे शिवदल मन्दिर तलातल घर होनना फरायनो मोन्दोंमोन। नाथाय दिनै आं गावनि मेगननि नोजोरजों आरो गावनि आखाइजों दिनै बेफोर मन्दिरखौ माने दांना नायगोन आरो टाच खालामगोन। गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोना नायबाय था आंजों लोगोसे। आरो जिथुनिखि नियाव जेमानखिनि नायनो गोनां बुस्थु दङ फ्राय बारा गोजान नङा, फ्राय 3 किल'मिटार 4 किल'मिटार। नैबे जिथुनिखि शिवदलनिफ्राय जिथुनिखि तलातल घर बे बारा गोजान नङा, फ्राय 4 किल'मिटार आरो। जेमानखिनि नायनो गोनां बुस्थु दङ ना सब खाथि इमान गोजान। बा जोंना दा गुवाहाटीनि किसुमान नायनो गोनां बुस्थुफोरा बहुत गोजान दङ। नैबे जोंनि बास। जोङो टटेल 57 मानसि फैदोंमोन। 57नियाव 44 जायो बासाव आरो ट्रेभेलार गंसे दङ आरो बाखिखिना ट्रेभेलाराव गाखोदोंमोन। इमान लं जारनि। मानसिफोरा बासाव गाखोनानै अबस्था हामा जाजोबना दङ। आंबो हरसे माने आंनो मेनेज खालामजोबदोंमोन नालाय, बासाव गाखोनाय, बासनि भारा, मा जागोन मा लांगोन। गासै बुस्थुखौ मेनेज खालामजोबनो गोनां जादोंमोन। आंबो बेनिखायनो भिडिअखौ मोजां खालामनो मोनाखै। नाव जोङो नै शिवदल मन्दिरनियाव शिवसागर शिबसागर। वेलकाम टु शिबसागर। स्वागतम। बाद दुखुनांथावनाय बाथ्रा, जोंना नै अखा हागासिनो, नै दै गोलैबाय। मा जागोन, इमान गोबाव समनिफ्राय फैगोन होनना दिनै फैबाय, बाद दिनै अखासो मोनफैलायबाय। नै मन्दिरखौ दा 7टानिफ्रायसो हाबनो होनाय जागोन नैबे मन्दिराव। 7 बजार পৰা 1 बजाলৈ 2 बजार পৰা 6:30 बजाলৈ। नै टाइमा जोंना दा जों फैदोंबाबो जों हाबनो मोननाय नङा। जास्ट नै जोंना मा जाखो 6टायानो जायाखै आरो 7टा आरो 1 घन्टा 10 मिनिट नेबावनांगोनसो। मन्दिरा बेनो शिवदल। जों जयदल शिवदल तलातल घर रंघर गासिखौबो बेरायजोबो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। नोंथांमोनखौ आं दहायनिफ्राय बुंबाय थादोंमोन दे जोङो शिबसागर मन्दिरखौ आं खिथिगोन होनदोंमोन ना। नैबेहायनो बेक केमेरादोबो देखायगोन आं। नै जिहेतु
मन्दिरखौ नायनो होनना फैदो थ' खनसे दांना नायनोसै ना मा बुङो इसोरनि मोनसे मुं लानानै मन्दिरखौ दांना नायनोसै दै नैथिं जोंना सारमोना फट' दिखानाव बिजि आरो नैथिंबो जोंनि ओइस फार्स्ट इयारनि स्टुडेन्टफोर दङ नेक्स्ट बेनि उनाव मन्दिरनि सेरावनो एसे फुख्रि बायदि गोबां गिदिरनि मोनसे फुख्रि दं आरो ना मेरला गिदिर थ' मन्दिराथ' बिराद गोजौ नालाय नोंथांमोन थ' नोंथांमोना माबोरै नांदों खोन्थानो दा बाव थ' बैथिंबो मोनसे मन्दिर दङ नोंथांमोना जिथुनिखि शिव दल मन्दिर थ' नोंथांमोना फैबाथाय खुलुमनो हागोन थ' जोंनाबो स्टुडेन्टफोरा किसुमाना खुलुमबाय थ' बाद आं खुलुमदिया थ' जों बेयावनो फट' मोननैसो शुट खालामबाय मेम मोनदो बा सार मोनदो बा आरो सिंगेलबो थ' आरो जोंना माने स्टुडेन्टफोरा जोंनि कलेजा माने हाई सेकेन्डारि आरो बिएड लोगोसे जमा आरोना आरो नोंथांमोना नैबे भिडिअ नुबाय थाना नैबे रंघरमोन थ' रंघराव जोङो हाबदिया माने रंघराव नायनो गोनां इमान एफा बुस्थु गैया थ' जिथुनिखि जों नुदो बेनो आरो रंघराव एफा आरो बेलेग नायनो गोनां गैयैखाय जोङो डाइरेक्ट जों एबार तलातलफोराव थांगोन आरो जों बेयाव जों रावबो हाबदिया रंघराव हाबनो थाखाय पार टिकेट 25 रुपिस लागोन थ' बेनिखायनो जोङो डाइरेक्ट तलातलफोराव थांसै आरोना गाइस जोङो दायो भिजिट खालामगोन तलातल घर नैबे जोंनि स्टुडेन्ट ग्रुप नैबे तलातल घराव हाबनायनि सिगाङाव फिसा मोनसे बाथ्रा मिथिनो लानि दे नैबे तलातल घरा टटेल 7 फ्ल'र दोङो आरो हानि सायाव 4 फ्ल'र आरो हानि सिङाव 3 फ्ल'र टटेल 7 फ्ल'र दोङो तलातल घरा थ' नोंथांमोना मेनुखौ नायना लानो हागोन याव मा मा भिजिट जागोन भिजिट टाइम टिकेट हाउस पार पार्सन नायनो नोंथांमोना फरायना नायनो हागोन थ' नोंथांमोना नायनो हागोन नैथिंबो दङ जिथुनिखि जोङो तलातल घरनि जिथुनिखि एन्ट्रि जाबाय एन्ट्रि जानाय लोगो लोगो नै गेटनि मोखाङाव नैबे बुस्थुखौ नुनो मोनगोन आरो थ' गोदोनि बियो गोदोनि आवगायनि राजाफोरा बानायदोंमोन आरो नोंथांमोना नैबे नुबाय थानाय तलातल घरखौ 1751 आरो 1769 नि गेजेराव राजा राजेश्वर सिंहआ माने गायसनदोंमोन थ' बिथांमोननि समाव नैबे जायगाखौ रंपुर बुङोमोन आरोना बे रंपुरहा बिसोरनि केपिटेलमोन दा जेरैबायदि निउ दिल्लीया जोंनि इन्डियानि केपिटेल थिग बेबायदि रंपुरा तलातल माने रंपुरा इसोरनि केपिटेलमोन आरो बेयाव नैबे तलातल घरखौ गायसननाय जादोंमोन आरोना थ' जोङो एबार गोजौ गाखोगोन गोजौ गाखोनानै सिंनि तालाफोराव जिथुनिखि मानसिया ओरै थांबा ओरै गोमायो थ' नै सिगांनि इटानि स्ट्राक्चारफोरा माबोरै बानायो फाउन्डेसन सबनिफ्राय गोजौ फ्ल'राव जोङो थ' ओइथिं बाहेर साइड थ' नै जिथुनिखि तलातल घर बेयो हानि सिङाव गायनाय दं आरो नैथिंबो हाबजायो खिन्थु नियाव मानसिया जेथिं मेथिं हाबबाथाय गोमायानोसै गिनाय नांदो थेवबो बिथांमोनाबो नायनो गाया थांदे जोङो मुवा मोनि मिथिया गोमाबा गैला दिनै सेल्फि थ' नैथिं माने आरो गोजाननि माबाफोर जेबो गावहरो मोजां गोजानथिं आरो नै केमेरानि जानांगौ नै बिथिंबो लामा जेथिं थाङो सिंनि फ्ल'र आरोना सिंनि फ्ल'राव नैथिं गोसोम जागा गैलायजोबो आरो नैथिंबो जेथिं थाङो बिथिंनो फिसा लामा फिसा लामा नैथिं आरो जिथुनिखि नैबे तलातल घर जिथुनिखि नैबे रंपुर जागा नालाय बे रंपुरनिफ्राय माने हा सिंथिं थांनो हानाय मोननै लामा दङमोन मोनसेया जाबाय दिखौनै होननाय जायगायाव आरो मोनसेया गरगावआव आरो बे गरगावआव कारेंघर दङ दा नेक्स्ट भिडिअआव बे गरगावआव थानाय कारेंघरखौबो देखायगोन रानिसो थायोमोन ना मासो थायोमोन मिथिया मन्दिर आरो हाबाब
सिगांनि राजा महाराजाफ्रा ब्रेननि मानसि माबोरै बानायो फिल्ड बायदि गुवार आरो इयाव क्रिकेटबो गेला जानानै फिल्ड बायदि गुवार सायाव सबनि साय नैबे जायगायावनो मानसिफोर गोबां हाजार फट' थिखाङो आरोना रोजा रोजा बिदिनो रुमनि स्ट्राक्चार डिजाइनफोरा एखे एखे आरोना माने गोमानाय हिसाबै मानसिया सोरबा हाबना लाबोनाथाय ओंखारनो रोङि ओरै खारनानै जेनेबा हमना ला नैथिं हाबबाय नैथिं हाबना लानानै आरो दा जुदि सिखावा नैथिं खारनाय लोगो लोगो नैथिं लामा गैया बायदि नाङो थ' नैथिं सफैनाय लोगो लोगो नै मोनसे लामा दङ मोनसे गुबुन बेफोरबायदि आरो बेफोरबायदि गोलाव गोजान नुहुरदों आं थ' नेक्स्ट निउराव थाङै नेक्स्ट नैथिं एसे आलदा जायो आरो नेक्स्ट लामा दङ नेक्स्ट लामा दङ नेक्स्ट नैथिं लामा दङ लामा गैया बायदि नाङो बैयाव जोबखाबाय नाङो थ' बैनिफ्राय आरो लामा जागोन दे नाय नोंथांमोन थ' नैथिं नै लामा गैया बायदि नाङो नैयाव आरो नैथिं थांनाय लोगो लोगो थ' नैथिं मोनसे गुबुन लामा ओंखारो आरो नैयाव सोरबा एसेनो हानाय बेफोरबायदि आरो थ' नोंथांमोन दा देखायजोबो ना फिसा नैथिं सोरबा हाबसिनो नैथिं गोजानाव बाहेरायाव खारनो हानाय आरो चलो देखने तो भिडियो नेव खालाफोर बेफोरबायदि माबाफोर खालामो खोमा आन्दाज थ' बेखौ क्लियारलि बयबो बुंनो रोङा आन्दाज जोंनि साथि माबादों मादों मिथिया जेनेबा न'आव जेरैबायदि इउरिनेल थायो थ' थिग बिदिनो इसोरनाबो आवगायनि समाव बेफोरबायदि इउरिनेल I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan. Your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the hours it takes to get some power. Don't be f***ing sour. Take a cold shower. Scream until you're louder. Work until you're prouder. And f*** all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. I'm just telling you to fight for your dreams, but it's not what it seems. Man, it's hard to be seen when everybody wants to be king. Yeah, they all wanna ring, yeah, we all wanna be free. So show me what you got, what you bring, how you fight in the ring, how you take a fucking swing. Do you got heart, are you mean? Got some scars, got some needs, are you willing to go bleed? I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. 1951 to 69 সেই সময়ত যিজন স্বৰ্গদেউ আছিল ৰাজেশ্বৰ সিংহৰ দিনত এই তলাতল ঘৰটো নিৰ্মাণ কৰি উলিয়াইছিল। এতিয়া তলাতল ঘৰ বুলি ক'লে তলাতল ঘৰটো কি কৰিছিল? প্ৰথমতে যদি চোৱা যায় তলাতল ঘৰটোত বিচাৰ ব্যৱস্থা
পৰা কেন্দ্ৰ কৰি অৰ্থাৎ তেওঁলোকৰ এখন ৰাজধানী আছিল আৰু এই ৰাজধানীখনৰ নামেই হৈছে ৰংপুৰ। ৰংপুৰ বুলি কোৱাৰ লগে লগে ৰংপুৰ ৰাজধানীখন স্বৰ্গদেউ ৰুদ্ৰসিংহৰ দিনত নিৰ্মাণ কৰি উলিয়াইছিল 1696 খ্ৰীষ্টাব্দত। আৰু এই তলাতল ঘৰৰ যদি ইতিহাস যদি চোৱা যায় বা ইয়াৰ আৰ্কিটেকচাৰটো চোৱা যায়, মাটিৰ ওপৰত আছে 4 মহল আৰু মাটিৰ তলত আছে 3 মহল, সৰ্বমুঠ 7 মহলীয়া হয়। মাটিমাহ, হাঁহ কণী, বৰা চাউল, শিলিখাৰ খোলা, পানী, বেলৰ আঠা, শামুক, চুম এইবিলাক দি তলাতল ঘৰটো নিৰ্মাণ কৰি উলিয়াইছিল। আৰু এইখনেই হৈছে পুৰণি নাম হৈছে ৰংপুৰ। তাৰ ওপৰত দ্বিতীয় কথাটো হৈছে কি, আমি ইয়াতে যিখিনি বৰটোপ দেখি আছোঁ, বহুতে প্ৰশ্ন কৰিছে এই বৰটোপবিলাক সেই সময়ৰ হয়নে, বা যদি সেই সময় হয় কেনেকৈ ব্যৱহাৰ কৰিছিল ইমান ডাঙৰ, সেই কথাটো যদি চোৱা যায় সেই সময় হয়নে নহয় তেওঁলোকৰ এটা স্ক্ৰিপ্ট দি থৈ গৈছে। আজি আমি যিটো ভাষা কৈ আছোঁ সেই ভাষাটো 400 বছৰ আগত কেনেকুৱা আছিল এই স্ক্ৰিপ্টটো চালে মানে এতিয়াও গম পাব। সিংহৰ ৰাজত্বকালত গুৱাহাটীত শুক্লেশ্বৰ ঘাটৰ ওচৰত ইটাখুলি যুদ্ধখনত ব্যৱহৃত হৈছিল বুলি কোৱা হৈছে। অসমত আজিও বৰ্তমান যদি চোৱা যায় আইৰণ মানে ইণ্ডাষ্ট্ৰি বা আইৰণৰ মানে প্লেচমেণ্ট মানে আকৰটো মানে উলিয়াই এনেকুৱা ৰ মেটেৰিয়েল বনোৱা ব্যৱস্থা নাই। যদিও আমি লোহাখিনি পাইছোঁ, তেতিয়াহ'লে সেইখিনি ক'ত বনাইছিল? তাৰ যিটো ইতিহাস যদি চোৱা যায় 1603 খ্ৰীষ্টাব্দত স্বৰ্গদেউ প্ৰতাপ সিংহৰ ৰাজত্ব কালত অসমত তিৰু পাহাৰ নামৰ ঠাইত এই বৰটোপবিলাক তেওঁলোকে বনাইছিল। আৰু এই ইণ্ডিয়ান হিষ্ট্ৰীত যদি চোৱা যায় বৰটোপ প্ৰথমে পানীপথত ব্যৱহাৰ কৰিছিল বাবৰে 1526 খ্ৰীষ্টাব্দত। কিন্তু এই ডাইনেষ্টিটোৰ হাততো অৰ্থাৎ আহোম ডাইনেষ্টিৰ হাততো বৰটোপ আছিল আৰু সেই বৰটোপবিলাক এইবিলাকেই হয়। আৰু এই বৰটোপবিলাকৰ বেকচাইডে স্ক্ৰিপ্টটো বা গম পোৱা গৈছে। আৰু এটা কথা কৈ দিছোঁ, এই বৰটোপবিলাক ব্ৰিটিছৰ বৰটোপ বা মোগলৰ বৰটোপৰ লগত নিমিলে। ব্ৰিটিছৰ যিবিলাক বৰটোপ বা মোগলৰ যিবিলাক বৰটোপ আছিল বেক চাইডটো খোলকাব পাৰে, কিন্তু আহোম ডাইনেষ্টিৰ বৰটোপবিলাক হৈছে এইবিলাক হেৰি কৰিব পাৰি, ফায়াৰিং কৰাৰ প্ৰচেছটো বেক চাইডটো বন্ধ হয়। এইখিনিয়ে কথা। আৰু ইয়াত এই লিপিটো আছে চাওকচোন। হেল্ল', এই বৰটোপটোৰ ফ্ৰণ্ট চাইডৰ যিটো ভিউ, এই ভিউটো চালে বৰটোপটোৰ নাম গম পোৱা যাব। এই বৰটোপটোৰ হাতী ভৰিৰ লগত মিল আছে, চাওক হাতী ভৰিৰ লগত মিল আছে। এই ভিউটোৱে নাম সলনি হাতী খুজীয়া বৰটোপ বুলি যে কোৱা হয়, গম পাইছেনে? এই লুক লাইক ভিউটোৱে তাৰ ছিগনিফিকেণ্টটোৱে কৈ আছে যে বৰটোপটোৰ নাম কি। হাতী ভৰিৰ লগত মিল আছে কাৰণে হাতী খুজীয়া বৰটোপ, হাতী মূৰৰ লগত মিল আছে কাৰণে হাতী মূৰীয়া বৰটোপ, হাতী শুৰৰ লগত মিল আছে কাৰণে হাতী শুৰীয়া বৰটোপ। হাতী শুৰৰ লগত মিল আছে, অৰ্থাৎ সেই সময়ত যদিও আজিৰ গতে সিমান এডভান্স নাছিল, কিন্তু এইবিলাক বস্তু অসমতে বনোৱা হৈছিল। আৰু এই বস্তুবিলাকৰ প্ৰত্যেকৰে এটা আইডেণ্টিফিকেশ্যন স্ক্ৰিপ্ট তেওঁলোকে দি থৈ গৈছে। আৰু এইবিলাকে হৈছে সেই সময়ৰ দলিল। আৰু এই স্ক্ৰিপ্টবিলাক পঢ়ি সেই সময়ৰ সমাজখন কেনেকুৱা আছিল, সেই সময়ৰ সামাজিক ব্যৱস্থা কেনেকুৱা আছিল, সেই সকলোবিলাক কথা এই স্ক্ৰিপ্টবিলাকৰ পৰা গম পোৱা যায়। যে কি নহওক, এই তলাতল ঘৰ অৰ্থাৎ 1750, আকৌ কৈ দিছোঁ 1751 to 69, আৰু সেই সময়ত স্বৰ্গদেউ আছিল ৰাজেশ্বৰ সিংহ। আৰু ৰাজেশ্বৰ সিংহৰ দিনতে এই তলাতল ঘৰটো নিৰ্মাণ কৰি উলিয়াইছিল। মাটিৰ ওপৰত আছে 4 মহল, মাটিৰ তলত আছে 3 মহল, আৰু 2টা সুৰংগ আছে। এটা সুৰংগ দিখৌ নদীলৈ গৈ আছে, সেইকাৰণে দিখৌ নদীৰ পুৰণি নাম বশিষ্ঠ গংগা বুলি কোৱা হয়, বশিষ্ঠ গংগা। আৰু এটা সুৰংগ গৈ আছে গড়গাঁও কাৰেংঘৰলৈ। এইখিনিয়ে কথা কৈ এই ইনফৰ্মেশ্যনখিনি এই ন'টিছ বৰ্ডতো পাব। আৰু এইডোখৰটো অলপ মানে ন'টিছ বৰ্ডখনত মানে দিয়া আছে। এইখিনি কথা কৈ মই ক'বলগীয়া দুআষাৰ সামৰণি মাৰিছোঁ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ আপোনাকো ইমান ভাল কথাখিনি বিৱৰি দিলে, সেইবাবে আমাৰ কলেজৰ তৰফৰ পৰা আপোনালৈ অশেষ ধন্যবাদ।